जों मानो क्रिसमासखौ फालिनांगौ, जों मानो गिर्जा एबा सभाफोराव थांनांगौ आरो क्रिसमासखौ ससियेल मिडियायाव जोंना सेंग्राफ्रा मोनथिगोन, जायफ्रा एसे बेबायदि निउस लाग्रा। 25 तारिख डिसेम्बर होननानै बबे बाइबेलाव लिरनाय दं बिदि बुङा होमबा? नै दानि ससियेल मिडिया बाहायग्राफ्रा, इउटिउबारफ्रा बेबायदि होनग्रा दंसै। 25 तारिख डिसेम्बराव जिसुआ जोनोम जादों होननानै। सोरबा मार्च होनगोन, सोरबा सेप्तेम्बर होनगोन। आं मोनसे बाइबेलनिफ्राय डेट खिन्थानो नोंथांमोननो, जिसु जोनोम जानायनि डेट, मा रोखोम डेट दे, खोनासं नोंथांमोना। बेखौ मोननो हागोन रमनि 14नि 6 पद। रमारिफोर 14नि 6 पदआव जोङो क्रिसमासनि डेटखौ दिहुननि। आं फरायनो दै। 14नि 6 पद। सोरबाया बबेबा दिनखौ फोरबोनि थाखायल' गोनांथार होननानै सानोब्ला आरो जाग्राया फोरबोखौ मान होनो थाखाय जायोब्ला बियो इसोरखौ मान होयो, आरो जायिया फोरबोनि माननि थाखाय जायाब्ला बियो फोरबोखौ मान होयो। डेटआ बेयावनो दं। मा रखम? खोनासंदो। सोरबाया बबेबा दिनखौ फोरबोनि थाखायल' गोनांथार होननानै सानोब्ला, जोङो 25 तारिख डिसेम्बरखौ जिसुनि जोनोम सान आरो बे साना गोनांथार होननानै जों सानबाय। बेखौ सानोब्ला होनदोंना, जों बेखौ गोनांथार होननानै सानबाय 25 डिसेम्बरखौ। मा होनदों? बिदि सानोब्ला, होननानै सानोब्ला आरो जाग्रा फोरबोखौ मान होनो थाखाय जायोब्ला, जोङो बेदर खाजि, सिथाव, एन्थाब, फिथा जों जायोना, जोङो फोरबोखौ मान होनो थाखाय जायो। जोङो फोरबोखौ मान होनो थाखाय जायो। आरो बेबायदि खालामोब्ला फोरबोनि माननि थाखाय फोरबोखौ मान होयो। जों बिदि खालामोबा फोरबोखौ मान होयो। जोंनो मानो 25 डिसेम्बर नांलायगौ? आरो जायाब्ला बे जायैफ्राबो फोरबोखौ मान होयो। जों फास्टिं प्रेयार डेट फिक्स खालामनानै लायोना, जोङो ओइदिन उदै बासियो, जाया जों ओइदिन। जेरेखम गुड फ्राइडेफ्राव जों जाया। बेबायदि खालामोब्ला फोरबोखौ मान होयो। बेनिखायनो सोर मा बुंदों ससियेल मिडियायाव, बेजों खुनु दिन दा थांथार। आं जुदि बाइबेलनि बेरेखा नोंथांमोनखौ फोरोंफैयोब्ला बेजों दा थां। बाइबेलाव मा लिरदों बेजोंसो जोंहा थांनो गोनां। ओंखायनो जाय जेखि हिस्ट'रि दिहुननानै जेखौखि बुङा, क्रिसमास दाफालि, माबा दाफालि, बेजों खोथा नङा। जुदि बिदि बुंदोंब्ला रमनि 14 पदनि 6 पदआव मा लिरदों बेखौ फाङायना होसाय होननानै बुंदो। हाला बियो, गावनि टपिकआ बेयावनो जलदब थाबाय। बेनिखायनो जोंनो मोनसे फिक्स डेट नांलाया। सोरबा सासे बिमायाखै गावनि फिसानि जोनोम डेटखौ मोनथिया। आरो जिसुआ क्रुसनिफ्राय सोरनो दायथ' होदों बेबो निस्सय मिथियो। जिसुनि जोनोमनि थारिख थ' खुगाजों खुगा सोलिबोनाय। आरो जिसुआ संसाराव जोनोम जाफैनाय खोथायाथ' 100% सैथो खोथा गैया। जिखुनु टाइमाव जोङो बे दिनखौ जोङो इसोरनि मुङै फिक्स खालामबाय, आरो बेखौ मान होनो थाखाय जोङो दिनै जानोसै लोंनोसै, इसोरखौ मान होयो बेबायदिया। ओंखायनो जोङो 25 तारिख डिसेम्बरखौ क्रिसमास होननानै जोङो डिक्लेयार खालामबाय। जोङो रंजायो, बाजायो, न' गिदिङो, बेदर खाजि जायो। बेयाव जोङो इसोरखौ मान होनाय जायो। बाइबेलानो प्रुफ होबाय। बेनिखायनो जों गुबुननि फारसे मा बुंदों जों बेखौ खोमा होनो नाङा। जुदि बियो आन्दायनायाव दङब्ला जों बिथांखौ बुंनांगोनसो जे रमनि 14 पदनि 6खौ एसे फरायनानै बुजिलै भाइ, नोंबो लोगो ला जोंजों। थ' बे क्रिसमास फालिनायनि जाहैबाय। आरो 2 नाम्बार गिर्जा। आं गिर्जा हाबैनि, इसोरजों जगाजग लायैनि बाथ्राखौ आं दहाय एसे बुंखांखाबाय। थ' सैताना, जों इसोरजों सोमोन्दो लायाबा सैताना गाज्रिनिफ्राय गाज्रि अबस्थायाव लाबोगोन। नोंनियाव खौथि थाखा थाब्लाबो
इसोरनि आशीर्बादा इसोरनि अननाया गैयाब्ला नोंनियाव मालाबाबो गोजोननाय फैनाय नङा। नोङो जिसुनियाव जेब्लायबो जुदि नांथाबनानै थायोब्ला इसोरजों नोंनियाव बोथिसेल' ओंखाम जानो नोङो मोन्थों, अब्लाबो नोङो मोजाङै उन्दुलांनो हागोन। नोंनियाव इसोरनि आशीर्बाद दं। खारन बे 1010 बिल्डिंआव थाब्लाबो बे बोथिसेखौनो जागोन। जोंनिफ्राय खमसिनसो जायोथ' बिसोरो ओंखामखौ। ओरैनो फिथाइ सामथाइ एफा एनै माबा माबि जानो हाया बिसोरो। जोंसो बांसिन जायो, जों हाजिरा मुजिरा मावग्रा। बेनिखायनो एक नम्बरानो जाहैबाय जोङो जिसुनियावल' बे सान्थिखौ मोनो। बेनिखायनो जोङो जगाजगाव थायोब्ला सैताना जोंखौहाय बोख्लेंलांनो हानाय नङा। आरो जोंनि गिर्जा हाबनायनि उद्देश्यआ जोङो जिसुखौ सापर्ट खालामनाय। गोबां जोंनि सार्केलावहाय, जोंनि डायसिसावहाय रेभारेन्डफोर दङ, इभेन्जेलिस्टफोर दङ, जोंना चार्च पास्टर दङ, बिदिनो गोबां मिशनारिफोर दङ। बिसोरो इसोरनि प्रसार खालामो। जोङो जे नैबाव होयो, बे बहा थाङो, जों बेखौ मानो होयो, बे बहा थाङो, जोङो नैबाव होनाया जों होबाय एसे, बैसोर होबाय एसे, बयबो बिदिनो ज' होबाय, बेजोंनो इसोरनि रायजोआ सोलियो। मा इसोरनो बेबायदि बुरजा थाखा नांगौ नामा? इसोरा गासैखौबो दाबाय, नोंनिबो आंनिबो मालिक, बेनोलाय मानो थाखा नांगौ? इसोरा ओरैबायदि प्लेनेट मोनबावबाय, बे पृथिबिनिफ्राय बेसेबांबा देरसिन हिरा गोजा। बेबोथ' इसोर दानाय। साइन्टिस्टआ दुरबिनजों नायहरना नुबाय, बेयाव हिरा गोजा। अब्ला हिरा इसिनिखौनो जों नुफेराखै, बायनानै गाननायखौथ' बाद हो। फुरा प्लेनेटानो माबायानो हिरा गोजा। इसोरनो मानो नांगौ? इसोरनो नांगौ जास्ट नोंखौ आरो आंखौ। सोरबा आन्दायनानै दं नामा? बेनिखायनो जिसुखौ गाहाम लावखार होनदोंना। बेनिखायनो गिर्जा हाबनाया नैबाव नोङो थाइसेब्लाबोथ' होगोन, बे थाइसेयानो थांनानै इसोरनि रायजोनि खामानि मावनाय जाहैगोन। आरो एक नाम्बार लाबानो गावनि बेनिफिट, सैताना नोंखौ खोख्लैनो हाला। 2 नाम्बार प्रफिटआ बे। बेनिखायनो जोङो गिर्जायाव हाबनांगौ। गिर्जायाव हाबनानै जोंनि खामायनायनिफ्राय जा थाइसे थाइनै जोङो हानायखिनिखौ, इसोरा नोंनिफ्राय गासिखौबो लाबोजोबथ' होनाखैना, नों हानायखिनिखौ। दान होनायजोंबो जों इसोरनि खाथि जानो हायो। मालाबाबो नोंनि आबादखौ नस्थ' जाहोनाय नङा, गोसो गोथारै जुदि दान होयोब्ला। नाथाय दान होबा होनानै आफसोस खालामनो नाङा। खारन नों आगदाजों होनायखौ आखिथिं दामिथिथों होनदोंना। बेनिखायनो दान होनायजोंबो इसोरनि खाथि सोमोन्दो जानो हायो आरो इसोरनिफ्राय आशीर्बाद मोननो हायो। आरो जेब्ला इसोरनिफ्राय आशीर्बादखौ मोनगोन, सैताना नोंखौ एटाक खालामनो हानाय नङा। सभाफ्रावबो जोङो थांनांगौ। मानो? सभाफ्राव जोङो जिउनि जानाय आदारफोरखौ मोनबोयो। गिर्जायावबोथ' मोनो। जों आलासि लेंहरबाय, आलासिनिफ्राय जों मोनथियैखौ मोनथिबाय, बेनोथ'। नाथाय इसोरनि बोसोनदै, इसोरनि अर्डार, सभा खुंनाया इसोरनि अर्डारसो, मानसिनि बानायनाय नङा। बाइबेलावनो दं। बेयावबो जोङो थांनो नांगौ। बेयाव जुदि थाङोब्ला नोंनि मण्डलिया साबखांगोन, नोंनि न'खरा साबखांगोन। मारै मोजां जाबोगोन नों आन्दाज मोननाय नङा, बेबायदि बुङो। थ' इसोरा जोंजों लोगोसे माबा नङा माबा मोनसे राहाखौ होबाय थायो। जों मोनथिया इसोरनि राहा होनायखौ। दा नोंथांमोननि बे हादानावबो आं नायहरो, सिन्था खालामहरो। आदाजों दाख्लै मोजां गाज्रि रायलायनायाव एथ' थांदों सबाय एथ' थांदों। बेबायदि जायगायाव बोरै संसार जाहैनो हागोन आंलाय दाबादियाव सिन्था जाहरबाय आङो। आरो नोंथांमोना सानगोन, बे टाउनाव साख्रि गैया बाख्रि गैया माब्रै जाहैगोन आंलाय। इसोरा जोंखौ ओंखाम बोथिसेखौ रानहोआखै। नोंथांमोना बे हादानाव थादों, ओंखाम बोथिसेखौ सान्थि मथन जानो मोनदों। आङो टाउनाव थादों, इसोरा आंनो जाहोगासिनो दङ। थ' इसोरा बयखौबो समान रोखोमै नायो। समान रोखोमै नायो। बिनि गेजेराव सोरबा जिसुखौ नाजावै खोथा थाबाय। बेयो गावबा गाव। जिसुआ चान्स होदों, सम होदों। खोमा गोनाङा खोनासंथों, मेगन गोनाङा नायथों। मानो होनदों जिसुआ?
जोङो सानो आरो बेखौनो जोङो बुङो जे जोंना जिसुआ अनख'खा, जोंना इसोरा अनख'खा आरो अननायजों बासायजानायखौ मोनगोन जों। जोङो अनजाथावथाव खामानि मावब्लासोना जोङो अनगोन। जोङो गावनि फिसाखौ अनजाथावथाव जायोब्ला जोबोद अननो गोसो जायो। बुनो रायनो होनबाबो थांखाया। नाथाय दुस्थ' जायोबा गथ'आ नों मा खालामगोन? बुबाबो फेंनो हाखायाखिसै आङो, गोसोआव गाबनोसै। आं दहाय फंसे खोथा होनदों, नोङो गावनि फिसाखौ गाज्रि रावजों रायबाय थायोबा आशीर्बादनि जायगायाव साव होननाय बुस्थुआ बे देरनानै दुस्थ' जाहैनोसै, देरनानै नोंनि खोथा मानिला आरो बिनि थाखाय नों प्रेयार रिक्वेस्टफ्राव होबाय बायनोसै। आंना फिसाया बिदि जाबाय, जेखौ नांगौबाथाय नांगौ। मानो गोरलैयावनो जों बेबायदि फेदेरबाय। जों गोरलैयाव माबायदि फेदेरो? अख्रा जाबाय, गाबबाय, बुबाय, थिगसे दमा फिथा। आरो बिमा बिफाजों बुजानानै खारलांनोसै, लोगोफोरजों गावनिफ्राय दुइसिनखौ बुहैनोसै बियो। होमबा बिमा बिफाया फोरोंबाय बुनायखौ। बे जोंनि कालसार जानानै दं, जोंनि ससाइटिनि। केरेलियानफ्रा बिदि नङा। केरेलियानफ्रा गावनि फिसाया हाजार गाबथों मेमरे मेमरे, मिनि मिनि, बेसे गोबावथो गाबनो बेलाय, मिनि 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 लास्टआव बे गथ'आबो मिनिग्रा जाहैनोसै उनाव, रागाया गैला। आं बहुद केरेलियान इन्जिनियारफोरजों खामानि मावदों, मावफानो मोनदों। जोंनि बर'फोरनि बायदि खेबसेनो रागा दावखोआ बिसिना, रागाखौनो जोंनो रोंखाया। जों बेबायदि कालसारजों गथ'फोरखौ फेदेरलाङोब्ला बियो बुलायनो रोङै जानोसै देरनानै। बुलायग्रा साफ्रोमबो इसोरनो रायजोआव हाबनो हानाय नङा। मानो जिसुआ गावनो स्वयं गासैखौबो सैज्य खालामजोबदों। सान्थ्रिफ्रा बेनो नोलो हमहोदोंमोन जेब्ला उनथिं आखाइ खानानै बेखौ साबुकफोरजों बुदों, बिनि बौजोबनाय मोदोम, बे समाव नोलो सत्तासो बेनो हमहोदों। नोलोआथ' ख्रुब थाङो। मानसिया जेब्ला रागा जोङो आखाइ मुथिखौ हमथुमबायो, हाथाय अरखेबायो, जिसुनि आखाइनि नोलोआ मोनसेबो गुरोबाखै, हाथायबो अरखेयाखै। एथ' बुजानायनि उनाव मा बेनाव साया नामा इसोरखाय? मोदोम हिसाबै बियो मानसि, बिनि आत्मा जिउआसो इसोर। बियो गेटसेमानि बागानाव बुंदोंमोन ना प्रार्थनायाव, हायोब्ला बे खुरैनिखौ नोङो गोजान खालाम। बे खुरैयाव मा दं? बे खुरैयाव जोंनि गासै समस्त मानसिनि रग बियाद, सानाय सुनाय, गासै बेमार आजार बे खुरैयाव दंमोन। गासै मानसिनि पाप बे खुरैयाव दंमोन। गासैबो पापखौ बियो रुजुननांदों। गिथावथाव। बेनिखायनो क्रुसाव बुंदों, ओ आफा, नों आंखौ मानो नागारखो? जेब्लानाखि आदम हौवाया पाप मावदों, आदम हौवाखौबो गावनिफ्राय गोजानाव होखारहरदों। आरो बे आदम हौवानि पापानो, गासै समस्त मानसिनि पापानो जिसु ख्रिस्ट'नि फाफ्लियाव थानायखाय इसोरा नागारदों। जायनि फलाव 3 घन्टा टाइमा खोमसि जादों बुहुमा। खोमसि, पापजों खोमसिजों रुजुनाय जादों, मिनिं दं बेयाव। बेनिखायनो खोमसि संसाराव स्रां होफैबाय सोर? जिसुआ। बे पापखौ बाननाय समाव क्रुसावहाय बियो, ओ आफा, नों आंखौ मानो नागारखो? पापखौ, गासै मानसिनि पापखौ बेयाव रुजुननायखाय इसोरा नागारथ'दों बेखौ दसे समनि थाखाय। आरो गासैबो गोजाम जागोन पर्दा जिनायजों। मासिजों लोगोसे आं सरजाबबाय माखासे बिसयाव। थ' जोङो धोरोम सभाफ्राव गोबां मोनथियैफोरखौ मोनथियो, आरो नोङो इसोरनि बाथ्राखौ फंसेबो मिथियाब्ला सैताना नोंखौ गब्रायहोगोन। पइन्ट नागिरो सैताना, पइन्ट नागिरो माबे पइन्टआव। बेनिखायनो बाइबेल फट जुदि जोंनाव थायोब्ला, नोङो सासे बादुवा जिउखौ होखारनोब्ला नों बाइबेल फट मोनसेसोबाबो बुंनांगोन ना। बाइबेल फटबो जोंनाव गोसोआव थानांगौ। गिर्जाफ्राव हाबोब्ला जोंनियाव बे खोनानायजों लोगोसे जों बेखौ गोसोजोंथ' जोङो बुंबाय थानो हागोन। जेब्ला नों गोसोजों बेखौ फरायगोन, बुंगोन, इसोरनि बाथ्राखौ बुंबानो, नोंनि ब्रेनाव फैबानो, बेनो इसोरा जोंनियाव थानाय। अब्ला जोंनियाव इसोरा थायोब्ला जेराव स्राङा थाबाय, खोमसिया थाबाय। मारै? उदाहरन हिसाबै
जेब्ला जों न' सिङावहाय खोमसिथार जोङो बाथि लानानै सावोना खोमसिया खारजोबो। बेबायदिनो जिसुखौ उदाहरन होदों। जिसुआ देम्फ' बे देम्फ'फोरखौ केन्देलफोरखौ सावनायनि मिनिंफ्रा बेनो